गोदो माबाफोर मोजां खामानि मावदोंमोन खोमा आं ओंखायनो बिथांखौ मोनदों आरोना हर किसी का ऐसा अच्छा नसीब नहीं होता है ना मा बिदिसो बुंदों ओमफ्राय आंना खाफाला मोजां आरोना बिराद अनो खुलुमबाय सानाफोर आंनि जोबोर ब्लग इक्सनाथामखौ फिन खेबसे बरावबाय सोरबा मा जोब फवारनाय महर लानो सानाबा दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय एनार्जिया एसे फैसिनबाय आंना बाट एनार्जि लेसबाबो नोंथांमोनखौ ब्लग्सआव फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो स' ब्लग्सखौ फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा फार्स्टआवनो होनखाबाय आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेल आइकनखौबो दाबायनानै गालांबानो जाबाय आरोना ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामलांबानो जाबाय ओमफ्राय फुरा नायजोबनानैसो मोजां मोनाखैबा डिसलाइक मारना होबानो जाबाय स' फुरा नायग्रा ओमफ्राय मा आंनाव लाइक नोङो बिसिया जानो हालागै दाहा लोमजालागै दा लोमजा बेना मालाय नानाया खमिया आरोना माने जाथारगोन एरना होगोन आं बाखिखौ नोंबो जानो हाथ'वाखै जोंबो जाथ'ला होननानै थागोन बाट सादाखौ नो एक्सकिउज एकदम मालाय एकदम लानानै थांबायानो नैथिं लानानै जाहैनोसैलै आरोना बियो स' नायलांबाय थादों ब्लग्सखौ फुरायैहाय ओमफ्राय आं दिनैबो संनो लाबावबाय आरोना सनाफोरनै थास' बिथ'रि आरोना ओमफ्राय आङो बेखौ संगोन टमेट' होनानै ओमफ्राय ना गोरानजों ओमफ्राय नैबेखौ भाजा एवनोसै आरोना नैहाय साराया दुंखाबाय ओमफ्राय मोनसे ओरैबायदि जाथाय बेस्रा नै बेखौ लानानै फैदोंमोन टमेट' फिसा लायनायाव आरोना नै ओमफ्राय आङो होनबाय आं जाथ'वा आं थास' बिथ'रियाव नोंसोरनो संनानै होनोसै आं थास' बिथ'रिखौनो जाथ'ला ओमफ्राय अमाखौबो जाथ'ला नों जायाबा जोंबो जाथ'ला होननानै फोरानोसो थिनबाय सनाफोर ओरैबायदि अनसुला आरोना आंना हासबेन्डआहाय ओमफ्राय गाबोनफोर जानो हागोन खोमा गाबोनफोर जानोसै फोरानोसै होनलाबायबावबायसो आरोना ओमफ्राय होनबाय आं थास' बिथ'रिखौ संना होगोन आं संथारगोन हायाबाबो आं संगोन उनथाव बाथाव दिनै जायानो जाहैबाय आंबो जानो लुबैयाखैसो होनलायलांबाय आरोना ओमफ्राय नैबे ना गोरानजोंनो गोथाव संनानै होनोसै आङो जर जबरदस्तिबो ओरैनो जाहोनो नङा होमबा आंखि बेफोरखौ नुनानै थानो हाग्रा मानसिमोनलै आयौ दा खिन्थु आं बेफोरखौबो आं नायनोसो हाला जाहैबाय आरोना नै सै गोजौआव थिंसेयाव सान्दुङाव एसे फोराननानै दोनथ'नोसै आं ओइ गोजौआव थिंसेयाव फोराननानै दोनथ'नोसै आं जानो हाथ'यैखाय गबाय नोङो बेदर टमेट' फिसा फिसाफ्रा गोखै जागोन आरोना बियो बर्थमान ओंख्रिया फुरा गोखै आरोना जोंना नै बिदिबासो आंहाबो एसे मुथासे जानो हायो नालाय बाट दिनै आं थास' बिथ'रिखौ जागोन ना जाया मिन्थिला जाजागोन ना जाजायाखै बेफोरबायदि नारखा अबस्थाफ्राव ओमफ्राय ओरैहाय नै गाजर आलु भाजि बेनिफ्राय आंखौ बेनि सिगांनि भिडिअ होनायावहाय सोरबा कंग्रेचुलेसन हरदों आरोना बाट आं सियर नङा सोनाफोर आं जास्ट आंनि कनफिउजन नोंथांमोननि कुइसनखौसो आङो बे भिडिअआव शेयार खालामदों आरोना आरो आं सिगाङाव मादि जादोंमोन बेखौसो आं शेयार खालामदों बाट आं मोनथिथ'वायै नै आंनि फिसाया दाबो 2 बोसोरानो जायाखै आरो आं दा बिमा जाबावबा मा जागोन आंनि फिसाफ्रा नङा सोनाफोर बिदि बुंथ'नो नाङा र' अल इज वेल ओमफ्राय खाथियावनो हाबा दं बेमपाथि दामगासिनो आरोना बेजोंबो बाब्राबसिगौमोन मोजां बे हाबा बाट दा बाब्राबनो हाया आङो एनार्जियानो दासो फैहांगासिनो दं आंना बाट हाबाया धुमधामथार मालाय बाब्राबगासिनो दं आरो हाबाया धुमधामथार आरोना अब्लाबो आं बाब्राबनो हाया कन्ट्रलसो आयु ओंख्रिखौ ओमफ्राय नारजि बायदि दोलो खालामनानै दोनजोब्बाय नै मारै खालामखो नों बेखौ एथ' बोलो होनानै आंखौ नायनो होलांदों आंखौ संनो होलांदों होननानै थुग्लिखावजोब्बायसो खोमा मिक्सारावसो होदों खोमा होदों थैबायलै टमेट'आ बेगर रग' नालाय मिक्साराव होनानै बिथाङा गैला आंथ' जाखायाबो मानजानो गिदों आंहा ओरैनोबा आं जानो लुबैथाराखै बेखौ नङाबा नै ना गोराना दं आरो जारला हाबा नायनानै ओमफ्राय न'आव फैनानैसो नै ओंखाम मुथासे जानो लालायबाय आरोना थास'खौ जाला आङो मानदों थास'आ थास' बुस्थुआलाय मानखायो गाजर आलुजोंसो ओमफ्राय एसे गिल जाबाय दा बोरैबा जागोन संख्रिखौ हरलाय बेजोंसो एसे जानोसै ओमफ्रायहाय मा होनो दा बेलासियावसो निमन्त्रनाव ओरैनो थांसै आरोना जेबो प्रेजेन्टबो लायासै माबा आखायावनो एसे होनानै फैसै रांखौनो आरोना फैसाफोरासो बांसिन खामानि होयो प्रेजेन्टफ्रा माबानि न'नि गोजौनि भेन्टिलेसनफ्रावसो दावखोनानै थाहैजोबो आजिखालि ओंखायनो फैसाफोरखौनो होनांगौ जा थाइसे थाइनै हायो आंनि बारना बांसिन बिदिसो आंना साननायफोरानो
गाव मालाय जानानै थाग्रोखाबाय जेबो गैया सोनाबार जानानै लागोनसै आं जेरै ना दाबो हाखा जानो गियो आरो जानो हाया बोरैबा हाबायाव जाहैनोसै नागिरदों दा मा जागोन खहाबनोबो हागौ हाबानि ओंखाम आरोना बुहुद गोबाव जाबाय हाबानि ओंखाम मोनजायैया जानानै लागोनसै ओंखाम गरनैसो जाखांनानै सोनाबार एसे लामायाव फ्रेस जानानै ओंखारबाय आरोना हाबानि नै ओमफ्राय खाथिनि हाबा जानायनि गारि मथरफ्रा नै मेला दंफैयो जोंनि खाथियाव आरोना फिसाजोआ नै गारियाव गेलेनो होननानै बेयावनो एसे थाफैबाय बार नांबा आहाबो एसे फ्रि मोजां मोनो खब खब हाबा एकदम बोरैबा बांसिन बोरैबा मोनो खर' सानायफ्रा बारा जानो नागिरो आरोना ओंख्रियाथ' अनाखाना बेदर लाबोदोंबा बेदर जानाय जायासै आरोना ओमफ्राय आंहाथ' मारगुलिखासै होमबाबो बेदर रदर नुनानै एसे जानो हागौमोनदां आं बिदि सानलाय लायो आरोना जाग्रा मानसि नालाय साननाया फैयो बाट नुबानो आंगायनाय फैयो एवबानो बोरैबा गाज्रि मोनखांनाय फैयो दाबो मोजां बारा थिग जाथ'वाखै बेनिफ्राय हासबेन्डआ बेसाव अननानै जायासै बिराद अनसुला आं बिराद लाखि आरोना बिथांखौ मोननो हादों सोरनिबा हासबेन्डआथ' डाइरेक्ट नों जा दा जा आं गब गब जागोन होननानैसो थागौमोन नङा होमबा बाट आंना बिदि नङा नों जानो हाया आंबो जाथ'वा नों जानो हाबासो आंबो जागोन ओमफ्राय जोंहा आरो बिथां गैयियाव बिसिबां जाबाय थायो फिसाजोआ आंखौ अट' गाखोनो लेंगासिनो दङ आं गाखोमा आं बारा अट'बाथाय खर'सो साखायो फिसा लोमजानायफोरखौ लोगो मोनबाय थाया नालाय ओंखायनो जाखिनि लोगो मोनो बिराद खेयाल लाखियो आरोना जोंखौल' नङा बिमाखौबो बिराद खेयाल लाखियो बियो लोमजानायफोर लोगो मोनफ्लांदोंबा ओमफ्राय दा लाखि आरो आं बिराद लाखि साननांगोन बिमायाबो बेबायदि फिसाला लाखि साननांगोन आरोना गोदो माबाफोर मोजां खामानि मावदोंमोन खोमा आं ओंखायनो बिथांखौ मोनदों आरोना बेबायदि साननांसिगोन ओमफ्राय मालाबा खोथाफ्रा मिलायलायाबा दाय हाबा जानानै मालाब जाखांलाय बिदि गेंग्रें मेंग्रेंलाय बिदिबो खोथा साननाय फैयो ओमफ्रायथ' उल्था पुल्थाबा जिबनाव जाबाय थाखायो नङा होमबा सनाफोर जेबो नङा बेफोरो कन्ट्रल ओमफ्राय बेफोरखौ सामलायनानै सोलिलांनायासो जोंनि खामानि आरोना स' आं बेबायदि सानो बे आंनि अपिनियन हर किसी का ऐसा अच्छा नसीब नहीं होता है ना मा बिदिसो बुंनांगोन ओमफ्राय आंना खाफाला मोजां आरोना बिराद अनो एनिफ्राय बिसि फिसा अनलायलायनांगौ आंबोथ' अनो ना जाहा थाहा बिसिया आथिं मालिस खालामना होगोन नामा खायफा खायफायाल'सो होगोन आं बायदिया दिनै साबसिन मोनदां ओंखायनो रायलायनाया पेटेर पेटेर बोलो मोनसिनदों आरोना आंना सोरनाबा एनिवे रायलायनो बोलो मोनदों होननानै बिना कन्टेन्ट कि बिना खारन कि बकिबाय थाबा सोर मोजां मोनो नङा होमबा स' भिडिअखौ गोलाव खालामला दोनथ'नोसै आं दिनै बेखिनिखौनो शेयार खालामबाय आंनि देहाया आरो साबसिनाव फैबावबाय आरोना नोंथांमोननि आशीर्बादाव नोंथांमोना होनदोंना थाबैनो हामगोन आब' ओमफ्राय बाट येस आं दा साबसिनावनो फैबाय ओमफ्राय हिन्जाव गोदान गाबनायखौ एसे नायफिनसै आरोना आङो दख'ना सायाव आरो गानदेरहैबावनोसै जेसेखि बे मोनसे भिडिअआव नुगोन बेखौ सोनाफोर स' थेंक इउ स' माच